गामिनिनो दाब्ला ब्रह्मआ माने बेलासि समाव दखान जानो थांदोंमोन बिसि फिसाय आरो फिसालाबो थांफादोंमोन दा बे समावहाय माला फैखो पुलिसा फैनानै माखासे गावसिनि सिगांनि केसफोरखौ बेबो मोनथिनो मोना बे समाव आसरित जादों आरो बे मानसिखौ हमना लांनाया बिदि सानफा साफा माने जोंनि बे बर' हारिया इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नुदों बियो बिसमुरि ओनसोलनि सासे एक्स एनडिएफबि आदा दा बिथाङा हमनानै लांजादों दखानाव थांनायाव दिनै सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावबो जों बर'फ्रा मानो दाउ अमाफोर बादि बेबायदि हमजानानै लानानै थांजानांगौ दासिमबो मानो केस थाखो बे मोनसे प्रश्न आरो दिनैनि सावरायनांगौ बिसयाबो बेनो गिबियावनो नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान भिडिअ'आव गोसो गोथारै बरायहरग्रोबाय लोगोसे आसा खालामो इसोरनो नोंथां बयबो मोजां दं बिसमुरि ओनसोलनि एक्स एनडिएफबि जाय आदाखौ दाब्ला बिथांखौ पुलिसफ्रा दखानाव बिसि फिसाजों थांनायावहाय हमनानै लांदों बे जोंनि थाखाय जोबोद लाजिथाव बाथ्रा निन्दनीय बे मोनसे खोथा जे दिनै सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावबो एक्स एनडिएफबि आदामोना दाउ अमाफोर बादि बेबादि हमनानै लांजानांगौ नालाय दखानाव थांनाय हाथाय थांनाय बाजाराव थांनायाव अब्ला जोङो प्रमद बर'नि सायाव जोङो गोख्रों प्रश्न दैखांनो हायो दिनै बिथाङा मा सुक्ति खालामखो दिनै सुक्ति जाखांनायनि उनाव सान्थि फैबाय होनदों निरापत्ता फैबाय होनदों नाथाय दिनै एक्स एनडिएफबि आदामोनानो सिकिउरिटि गैया हमनानै लांजायो वारेन्ट फैयो दिनै फरायनाय फरायैया इट डाजन्ट मेटार बे नङा नाथाय बिथाङा दि हारिनि थाखाय फेरलेबसेबाबो कन्ट्रिबिउसन होबाय बे गिदिर बाथ्रा हारिनि थाखाय कन्ट्रिबिउसन होबाय थैनाय थांनायजों जुजिनानै हारिनि थाखाय मावबोबाय बिथांमोननि संसार जानायाव जाखिनि हेफाजाब फैनांगौ बेबो गैयैनि थाखाय बिथाङा गुबुन जायगायाव खामानि मावहैबाय फरायनायाव गैयैखाय बिथाङा माखासे नटिसफोरखौ हयथ' मिन्थिस्लाबै जानो हागौ दा बिनि थाखायथ' माबा मोनसे फर्मेलिटि बुस्थुआ बिटिआर सरखारनिफ्राय थानांगौमोन मोनसे केसफोरखौ जाथनाखि बास्तबता जोंनि बर'नि जोहोलावफोर बिथांमोननि केसखौ फोजोबनानै बिसोरखौ मोजां थांना थानायनि सुबिदाखौथ' होथारनांगौमोन दिनै गैया बिथांमोना हारिनि थाखाय नांबाय दिनै गुबुन जायगायाव खामानि मावहैनांबाय न'खर फोथांनो मावहैबाय जेबो अरजाला मोनलाय दिनै दाउ अमाफोर बादि दखान हाथाय बाजारनिफ्राय हमजाना लानानै थांजाबाय अब्ला बेनिफ्राय दुखुनांथावसिन मा खोथा दं सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव पिस एकर्ड जाखांनायनि उनाव बेफोर सिनारिफ्रानो थानो नाङा दा अब्ला जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्राया बेबो मोनसे जों बर'फ्रा लासैनो बेबादिनो ख्रेब पुलिसनि नोजोराव आसाम प्रखाखनजों नाख्रेबलांनानै फोजोबलांजागोन नामा माबे दिगनिफ्राय जोंखौ नाख्रेबनो नागिरदों बेफोरखौ जों आयेननि मा राहा लानो हायो बेफोरनिफ्राय रैखानि थाखाय जों मा राहा लानो हायो जों दासिमबो मानो सुखि नङा नामावल' गोजोन जों मानो सुखु नङा जोंनि थांना थानायाव मानो केस फैयो वारेन्ट फैयो हमनानै लांजानाय दासिम थाबाय थायो सान्थि सुक्ति हौवार पेसते लाख थाखि बना लाखियो बेयाव थानो नाङामोन प्रश्नआ बे नंगौना नङा रायजो राजाफोर बेनि सायाव जरुर कमेन्ट्स लिरना हर अब्ला बिथांनि जाय आदा एक्स एनडिएफबि आदाया हमनानै लांजादों सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावबो प्रमद बर'नि बिटिआर सरखारनि समावबो बे आदा दाब्लानि एक्स एनडिएफबि आदानि आंगो बिसिया मा फोरमायदों लोगोसे गामिनि न'खरफ्रा माबादि दुखु मोननाय फोरमायदों आरो प्रमद बर'नाव माबादि आर'ज गाबदों जाहाथे बेफोरखौ फोजोबना होयो मोजां लामायाव लाबोयो थांना थानायनि सुबिदा होयो बेफोरनि फारसे मा फोरमायदों फारि बेखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय अब्ला नायलांदो मा बुंदों माने वारिं जादों होननानै बुंदों आरो ओमफ्राय माने वारिं डाबल जादों होनदों आरो माने हमजानायाथ' जोंना सिगाङावनो बोसोरसे सिगां हमजाखानायमोन आरो ओमफ्राय जों थारिखखौबो मारिबाय थायो ओमफ्राय माने जों गैयि हिसाबै हा हुबो गैया नालाय जोंहा माने जोङो बेलेगाव खामानि मावहैनानै हा बायनानै लानो होननानै जों थांनाय जादों आरो थारिखखौ जों मारिजोबनो हायाखै माने माबाया दंखायो केसआ दंखायो जोबखायाखै आरो बिदि आरो दा
बेनिफ्राय बे कर्टआवहाय हाजिर जायैयाबा एटेन्ड जायैया बेसे गोबाव जाखो बे? बोसोरसे जाबाय जोङो गैयिया। दा बे बोसोरसेनि गेजेरावहाय कर्टनिफ्राय माने बिदि वारेन्टफोर बा माबा नटिसफोर फैबाय थादोंमोन नामा बेनि सायाव मा बुंगोन? फैदों होनदों जोंथ' मोनाखै, लेखाखौनो जों मोनाखै, माने जोंनि आखायाव जोंनो होआखै आरो सोरनोबासो होलांदों नामा आं बेखौ बुंनो हाला आरो। दा पुलिसा जे हमना लांनायनि उनाव थानायाव नोंथांमोना न'खरनिफ्राय थांनानै खबर लाबोगोन नामा? खबरखौथ' आङो माने बारा लाहैदों, मैया लाहैनायालाय माने आङो लांगोन ना लाङा, हगारगोन ना हगारा होननानै आं बेखौ सोंदों आरो असिनाव। माने ओमफ्राय होनदों आरो बे गला माने बिस्रा थारिख मारियैखाय बियो माने डाबल जाबाय होननानै बुंदों आरो। ओमफ्राय ओजोंहाय माबायाव थांबासो, गसाइगावआव थांबासो मोनथिगोन माब्रै जायो बिदि होननानै बुंदों आरो बिसोरो। ओमफ्राय आङो लांगोन ना लाङा होनना सोंबा गावस्रा होनदों आरो माने बे माबायाव गसाइगावआव लांगोन ना लाङा होनना बुंनायाव, ओमफ्राय लांगोन 11थासोआव लांगोन बिदि होनना बुंदों आरो। होमबालाय आं थांग्रोनोसै सार, आंबो ओजोंहाय रायज्लायहैनांगोन ना होननानै आङो थांग्रोनाय जादों आरो, थांग्रोदो होनना बुंदों। ओमफ्राय लांबाय बिसोरो ओजोंहाय, लांनानै ओजोंहाय लेखा फरा खालामनानै मानसिखौ माने गावसोरनो नेनानै क'क्राझाराव गावसोरनो दोनहैबाय। ओजोंहायनियाथ' हाजिरा गैया नालाय, लांग्रा मानसि गैया, गावसोरनो दोनहैबाय आरो बिसमुरिनिया, बेबायदि आरो। आदसा बे समाव जोङो मोनथिनो मोन्दों, जोङो बे जोंनो ब्रह्मपारा गामिनिनो दाब्ला ब्रह्मआ माने बेलासि समाव दखान जानो थांदोंमोन, बिसि फिसाय आरो फिसालाबो थांफादोंमोन। दा बे समावहाय माला फैखो पुलिसा फैनानै माखासे गावसिनि सिगांनि केसफोरखौ बेबो मोनथिनो मोना। बे समाव आसरित जादों आरो बे मानसिखौ हमना लांनाया। दा बेखौ जोंनि बयबो एनडिबि होननानै मिथिखागौ। दा बे एनडिबिनि माखासे केसफोरखौ जोंनिनो मावफुं बिथांमोनहा जाहाथे लासै लासै फोजोबलाङो, जाहाथे बिदि सानफा साफा माने जोंनि बे बर' हारिया, जोंनि बे सरकारा अननायनि गेजेरजों फोजोबलाङो, आं बेखौनो गुरै खावलायहरनाय जाहैबाय। जोंनिनो बर' हारि थांना थानायनि थाखाय आं बेखिनि बुंनानै दोनथ'नाय जायो। स' गासिबो भिडिअखौ नुनो मोनबाय, दुखुनांथाव। आरो गामिनिफ्राय प्रमद बर' बिथां मानगोनां CM अफ बिटिआर बिथां सारनाव रिकुवेस्ट खालामदों, जाहाथे जों बर'फ्रा खालि बे बिसमुरिनि एक्स एनडिबि आदा दाब्लाल' नङा, गासिबो बर'फ्रानो जाहाथे बेबायदि फारि फारि सानफानि उनाव सानफा सासे बेबायदि दाजोबस्रांलांथों, बेखौ प्रमद बर' सारनाव गामिनिफ्राय आर'ज खालामदों। अब्ला मावना होदो प्रमद बर' सारा जों बर' हारिनि थाखाय, बा गासैबो एक्स एनडिबि आदामोननि थाखाय, बा बेफोरबायदि माखासे केस थानायफोरखौ फोजोबस्रांनो राहा लामा दिहुननानै होदो, बेनो आंनि आर'ज। स' बिदिखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउसै, थेंक इउ फर वाचिं।